चिरां जिल्ला भारत भुटान सिमनायाव थानाय सान्तिपुर बाजारनि 1 किल'मिटारसो जानथायाव थानाय बयनिबो गोसोखौ बोनो हाग्रा निज्लागुरि निजोरा इक' टुरिजम आरो पिकनिक स्पट लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ दिनै 17 दिसेम्बर सनिबारखालि गाजा गोमजायै बेखेवबाय। चिरां जिल्ला 31 नं सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाना पिकनिक थावनियाव हाबग्रा गुदि गेट एबा दरजानि फिथाखौ हास'यो आरो आबुङै बेखेवना होयो। मख'नो गोनांदि दिनै बे बेखेवनाय हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै खुंफुं आफादनिफ्राय ग्रेन्ड अपेनिं सेलेब्रेसन एबा हारिमु मोनाबिलि हाबाफारि लादों, जेराव ओनसोलनिनो गुबुन गुबुन हारि माहारिनि फावखुंग्रि फावखुंगुर आरो देंखोगिरि बिथांमोना बाहागो लागोन आरो गाव गावनि दिन्थिफुंनायफोरखौ दिन्थिगोन। बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो गोसो गुदुं रायजो राजाफोरखौ फैनानै हाबाफारिखौ नायफैनो थाखाय निज्लागुरि निजोरा इक' टुरिजम आरो पिकनिक स्पट खुंफुं आफादनिफ्राय खौरां बिजोंनि गेजेरजों गुरैयै खावलायहरदों। बे चिरां जिल्लानि रुनिकाटा नि साहा थानाय जाहा सान्तिपुरनि सानजाहा थानाय नैबे निज्ला दैनि सेराव निज्ला इक' टुरिजम एन्ड पिकनिक स्पट बेखौ दिनैहाय ग्रेन्ड मोनसे अपेनिं खालामनाय जाबाय दहाय फुङाव गेट बेखेवनानै। बेयाव आङो फैनानै जोबोद मोनसे गोजोननाय मोनदों जे थांनाय बोसोरावनिफ्राय जागायदोंमोन बियो कभिडनि उनाव। थांनाय बोसोरबो जोबोद मोजाङै जोंनि नैबे निज्ला इक' टुरिजम एन्ड पिकनिक स्पटनि सामलायगिरिफ्रा बे ओनसोलनि रायजो राजाफोर जायफ्रा बोसोर जोबनाय आरो बोसोर गोदान बे बोसोर गोदानाव लावखार ओंखाम जाफैयो, पिकनिक जाफैयो आरो एसे खामानि दामानि मावनानै मेंनाय गोसोखौ सुग्लायहोनो गोजोन होनो बे ओनसोलाव फैयो। दा आं फैनानै नुफैदों देग्लाय सिगांनि जे निज्ला दैनि सायाव दालां दंमोन बे दालांखौ देग्लाय जोबोद मोनसे समायनायै बानायनाय जादों आरो देग्लाय मोनसे स्पेशेल मेनसना बेनो जे बेयाव बटिंनिबो मोनसे सुबिदा बाव खालामनाय होनाय जादों आरो सारा पिकनिक स्पटखौ देलायहोनायनि मोनसे खामानि बिथांमोनहा खालामदों। आं मिजिं खालामो थांनाय बोसोराव जायफ्रा नैबे निज्ला निजोरा इक' टुरिजम एन्ड पिकनिक स्पटआव बिथांमोनहा फैदोंमोन थांनाय बोसोराव, देग्लाय हयथ' बिनिख्रुइ एसे डिफारेन्ट मोनसे आलादा रोखोमै मोनसे गोजोननाय आलादा रोखोम मोनसे बेयाव नुथाय निस्सय नुफैगोन। आं बेखायनो दिनै आङो फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों जे बोसोर गोदानाव जायफ्रा पिकनिक जानो होननानै लावखार ओंखाम जानो होननानै बा न'निफ्राय बोसोराव खेबसे बायजोआव न'खरनि गासैखौबो लानानै मोखां नायलाय बोथिसे ओंखाम जानायनि खोथा जुदि सिन्था खालामदोंब्ला नैबे निज्लागुरियाव थानाय निजोरा इक' टुरिजम एन्ड पिकनिक स्पट बेयाव फैनानै बिथांमोना बे आमेजखौ बे गोजोननायखौ निस्सय लाफैनो हागोन। मानोना बेयाव गथ'फोरनि थाखाय बटिंनि सुबिदा खालामदों आरो देग्लाय एसे जायगाया समायनासिन जादों। बेयाव मोनसे समायनाय मोनसे मार्केट एबा बाजारबो एरेन्ज खालामनाय जादों। दा बेजों आं सानो जे जोंनि लावखार ओंखाम जानाया जोंनि मोनसे ट्रेडिसन, बियो जोंनि मोनसे दोरों, बियो लावखार ओंखामखौ जोङो बिदि जाहैयो। दिनैहाय जुगा सोलायनाय लोगो लोगो मुगाया सोलायनाय लोगो लोगो बेबायदिनो लावखार ओंखाम जाग्रा मोनसे थावनिबो बानायनाय जाबाय जोंनि ओनसोलावनो। दिनै जों नुदों जे जोंनिफ्राय गोबां गोजानाव थांनानै बेबायदि लावखार ओंखाम जाहैयो जेराव नेचारेल बिउटि बहाबा दं बहाबा गैया, खिन्थु जोंनियावनो जोंनि बे बिटिआर बा बड'लेण्डनि सिङावनो बेबायदि माखासे थावनिफोर दं। बेनि गेजेराव नैबे निज्लायाबो मोनसे। बेखायनो आं गासैबो जायफोर लावखार ओंखाम जाग्रा बिथांमोनखौ आङो आंनि फारसेनिफ्राय खावलायदों बेयाव फैनानै बिथांमोना जेन' बोसोरनि जोबनाय एबा गोदान बोसोराव खेबसे फैनानै गाव गावनि गोजोननायजों लोगोसे बेयाव लावखार ओंखामखौ जाफैयो। बिटिआर हालामनि आरो आसामनि रायजो राजा बिथांमोननो आङो जोंनि निजोरा इक' टुरिजमनि जानानै फैगौ गोदान बोसोर आरो जोंहा ख्रिस्टमास बिनि गाहाम हामलायनायखौ आङो जासिहरग्रोबाय साफ्रोम रायजो राजा बिथांमोननिसिम। आरो लोगोसे जोंहा दिनै जोंनि निजोरा इक' टुरिजमखौ बेखेवनाय जाबाय। दा बेखेवनायावहाय जोंनि 31 नं सिडली बियाबनि मान होनो गोनां जोंहा एमएलए जयन्त बसुमतारी सारा जोंजों फैनानै जोंनि बे निजोरा इक' टुरिजमखौहाय बेखेवनानै होलांबाय। आरो लोगोसेनो दिनै जोङो
बे बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लानानै बेलासि समावहाय मोनसे कालचारेल प्रग्रामबो लानाय जादों। बियो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय जागायगोन। बेखिनियानो जोंना आरो आङो खावलायगोन साफ्रोम रायजो राजा नोंथांमोनखौ जे नोंथांमोना जोंनि बे दिनै बेखेवनाय हाबाफारियावहाय बयबो मोनाबिलि समावहाय जोंजों बेयाव रंजाफैनो थाखाय बा गोजोनग्लाय होफैनो थाखाय बयखौबो खावलायहरनाय थाबाय आरो।